बयखौबो मागो दमासिनि मोजां अननाय आरो सिबिनाय जासिहरबाय। आङो स्टेजआव बेजों खनथाम गाखोबाय बिदि आरोखि। धन्यबाद। आनन्द समबाद আমার বিয়ে এই বছরেও বাদ তালিয়া হ্যালো অপারেটর ভাই কোন পালে আছে? বেস্ট ট্রাভেল ইকো ডেভেলপমেন্ট বেস্ট ট্রাভেল ইকো হ্যালো উইলিয়াম কোনো বড়াই দেয় উইলিয়াম হ্যাঁ না পোকা লাগে হ্যালো आङो बे जायगायाव फैनानै बिराद मोजां मोनदों खिन्थु एसे गोसांनाया बारा एसे सिखोजोब्बाय बिदि होनब्लाबो जेबो नङा। माने साख्रिल' जागोन फिथाइ सामथाइल' जागोन आङो नासपति काजु बादाम आपेल आंगुर थालिया हेमा दाना नोंबो बिदि मोनग्रा जाबाय फिसाया बिदि होनो आरोखि हिनजावखौ माने हिनजावा आं दाना गोसोखौनो गोजोननाय मोनथारलाहाय नोंबो ना बेदर जाहोबाय थानो हाला नालाय बिदि होनबाय नालाय हेमा दाना नोंबो बिदि मोनग्रा जाबाय होनो आरोखि फिसाया थालिया हाबा जानाय हेल' माने बयबो मेथाइ खनबाय आंबो मेथाइ दोंसे खनग्रोनि ओमफ्राय जाजोबगोन आरोखि सार माने बयबो हाबा लानांगौ बैसो जाबायब्ला नंगौना नङा गोसोथोलायनाया जोनोमनिफ्रायनो फैखायो बिमाया गोसोथोलायदोंबा फिसा मानो गोसोथोलाया नङा होमबा गोसोथोलायनानैसो लानाय जायो फिसायानो गोसोथोलायबोखादोंब्ला फिसाया मानो गोसोथोलाया नङा होमबा गोसोथोलायनानैसो जोनोम जायो आरोखि थालिया बिदि आरोखि माने हाबा जानानै रायजो जागोन गथ' गथाय खांदो अनलायदो हाबा जानानै रायजो जादो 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 गथ' गथाय खांदो अनलायदो Ayo Made. Besar. Monitor boleh deh. Monitor boleh deh. Online raise जादे
바르바 정정과 산치타데 온라인 라이세자데 바르바 정정과 산치타데 온라인 라이세자데 바르바 정정과 산치타데 온라인 라이세자데 바르바 정정과 산치타데 아바샤나니 라이세샤데 고토고 타이칸데 온라인데 아바샤나니 라이세샤데